हेलो गाइस, गुड मॉर्निंग, वेलकम बैक टू अनदर व्लॉग्स। आज हम लोग जाने वाला है चेरापूंजी साइड में, तो हमको लेके जाएगा। हाँ, तो 3-4 जगह दिखा नहीं सकेगा तो 3-4 कवर कर लेंगे। अगर नहीं हुआ तो पता नहीं, 3-4 जगह नहीं दिखाएंगे, वो हिसाब से दिखा देंगे। ठीक है? श्योर। अभी तो बारिश भी थोड़ा सा आ रहा है, देखते हो कैसा मौसम चल जाएगा। हमारा राइड भी अच्छा होगा तो ब्लॉग भी अच्छा हो जाएगा। तो आप लोग देखते रहिए, फुल धमाका ब्लॉग आने वाला है आज भी। फुल जोश ब्रो, फुल जोश। दिनै जोङो चेरापूंजी साइडजों कभार खालामनो सानदों। मैयाथ' जोङो जवाइ साइडजों थांनानै फैबाय। नोंथांमोना आगोलनि ब्लगाव नुखादो जानो हानाय, जाय नायाखै आगोलनि ब्लगाव थांनानै नायबानो जाबाय। थ' नै ब्र लोगो मोन्दोंमोन, बे माने मेघालयनि आरोना, नैनि लोगो। दा जोङो जमान थांनाय दैबो दिनै जोंजों थांफागोन। तो चलिए सब लोग निकलते हैं मोटो ब्लॉग्स पे बाइक। तो अभी हम लोग निकल रहे हो, बारिश ज़्यादा दे रहा है। अभी कैसा बारिश मिलेगा नहीं पता हम लोग को। इधर तो मेघालय में से बारिश दे रहा है अभी गाइस। ओ माय गॉड। तो दिनै जोङो बाइक गंथाम, गासै सब डाबल गोजा। नै दा जों जि ब्रलानि न'आव दंमोन, बेनिफ्राय खाथिखा माने माबाया उमियाम लेकआ। इखौ जोङो नोंथांमोननो थांखालि हायोबा देखायलांगोन। दिनै शिलंथिं ओरै थांगोन जोङो चेरापूंजी। दाख्लै जों दाउखि थांनायाव जि लामाथिं गावस्रा लांदोंमोन, बेथिं सिद्दा थांनांगोन जोङो। एखे लामाथिंनो थांफिननाय जासिगोन। तो गाइस, अभी आप लोग देख सकते हैं कैसा सीन हो गया। इधर देखो ना। हम लोग बाइक से जाने वाला था, प्लान चेंज हो गया तो कार से जाने वाले। अभी देखते हैं क्या होता है आगे। अभी शिलोंग 19 किलोमीटर है इस जगह से, और जोवाई 80 किलोमीटर है। तो आज तो बारिश ज़्यादा दे रहा है, इसलिए हम लोग बाइक को छोड़ के कहाँ पर जाएगा बोल? कार से जाएगा जहाँ जाएगा। लेकिन प्लान तो था चेरापूंजी का। देखते हैं क्या होता है। चेरापूंजी पहुँचेगा ना हम लोग। आसामाव अखा हादों नायाखै मिथिया, खिन्थु नै मेघालयाव ओरैबायदि अखा हादों। जों माने रेनकट गाननो होनना इयाव लाखिदो। दा जोङो प्लेनखौनो सोलायनो नागिरबाय, कारजोंसो थांनो सानगासिनो। नै ब्रलानि कारजों मैया जों भिडिअ गिदिंदोंमोन। माने बिदि बोथोराव बाइक सालायनो मार खस्थ' मोनगोन जों गावनो गाव। जोंथ' टारनि एसेबां मारिखायो, लिन मारिखायो जोङो। गोसोआथ' हमथाना थानो हाया, माबा मोनसे जाफ्लांबा बेखायनो जोङो दा कारखौ लायफिनसै। दा नै शिलं हाबनायनि सिगाङाव आगोलाव जोङो ओंखाम उखै सोनानै ओंखाम जाना लाबाय। दाबो नै अखायानो गायाखै, नोंथांमोना नुगोन। नै कैसा लगा आपको खाना? माने खाथि स्टाइलाव होयो आरो ना। साम'खौ जायोबाबो जानो हागोन। बिनि अमा बिखा अमा बिखा आरो फ्राय, बिनि आलु फ्राय, बिनि उनाव सालाद दोङो। दा आंबो जानोसै। उनसोरांफ्राव माने अमा मेजेम जाना मार मोजां मोनोनो। ये बड़ी अच्छी बात कही आप। दा नै आंनि प्लेटआ मोनफैबाय जानि। टेस्टिखौ खोन्थानि आङो। अर्गनै दि मोनसेयाव, पिस मोनसेयाव 20 रुपिस लायो। ओरैनो उदैया आंना बोरैबा मोनगासिनो, थेवबो नै अमा मेजेम जानो नागिरदों। तो गाइस, जोङो थांगासिनो चेरापूंजीयाव लागै। औ नायलाबाय था, नै जोङो अरियाव जालांदों। बोथोरा ओरैबायदि थान्दा बाहेराव। बोथोरनि थाखाय दिनै बहुत फाल्तु जादों। Oh my god, नै अखाया दा ओरैयाव हालायबाय गोबांनो। फ्रि अखा हाबाय थादों, फुयाखौ बुदों। मा काय जादों नामा? मादि दीदी कितना है? 50 मुझे बानायबाय जादों। बुखाव दे दो। बारा जायो बै उन्दैबो। ओ माय गॉड, नै फुया खोबजोबदो, बार बारदो। बाहर ओंखारनो हाया। हाँ, आधा खाएगा और आधा तुम खाएगा। तोड़ देना। शेयर सब्सक्राइब गाइस। ये कौन से पार्ट खाएगा? मैं उस पार्ट को खाएगा। कोई बात तो टेस्ट करता हूँ गाइस, कैसा लगता है खाने के बाद। वो लोग को ये आया पावरफुल आयरन मैन। टेस्टी गाइस, टेस्टी।
मा गोथाव ये तो मोकोदक है ना मोकोदक में क्या क्या मोकोडक में नीचे में और जिप लाइन होता है यहाँ पे नीचे जिप लाइन कर लेना तो ये है मोकोदक का ब्रिज है हम लोग इधर से आया अभी हम लोग सेरापुंजी निकल जाते हो Boleh, boleh. बढ़िया बढ़िया sama kan muni bay unkar Ini gak ada dong, Bang. is wow wow is मजा ही मजा है Masa ini. This is heaven. Oh my god जेबो नुवाय नै My happiness. जेबो नुवा लामायाबो नै गाइस नै याव लागै मोनफैनायाव लागै जोंना 4टा जाबाय जों दाबो जायगायाव लागै सहैयाखै थांनि दसे रेस्ट लादोंमोन भिउखौ मोजां नुनानै नै उनथिं गालि जेबोखौनो नुवा बार खोलो खोलो बारबाय हादों दा मोनफैबाय जोङो आरवा केव ओके क्या मौसम भी अच्छा नहीं है तो इसलिए हम लोग अभी सोच रहे हैं कि आप लोग को केव दिखाओ तो अभी हम लोग केव दिखाता है ना ब्रो स' दा मोनसे जायगायाव फैदो जोङो आरुवा केभ होननाय माने गुफा बादि आरो जायगाया थांना नायनि नोंथांमोना नायलांबाय था गुसु बोथोर नै जों आसामाव थायोबा बिदि जानाय नङामोन लांथिया खुनानै उन्दुना थानांगौ जायोमोन जों आसामाव नाथाय जों मिथियाना मेघालयआव साडेनलि फैनाय जाबाय जोंनि प्लेनआ औ साडेनलि फैदो दे जों ब्र'दो आंदो साडेनलि फैनाय जादों बे राइडआव जों मा जागोन बाव बिदि थान्दा जागोन ना मिथिया जास्ट फगल' जासिना दा आंथ' सानदोंमोन ओजाबो गरमखाय नैयाव इदि गोजांनाय नङा सानदोंमोन आं किन्तु नाय बोथोरखौ मतलब मेघालय में ज़्यादा हिल्स एरिया है ना इसलिए ऐसा होता है ज़्यादा असम में तो ज़्यादा इतना हिल्स नहीं है ना तो हम लोग चेरापुंजी में आके कुछ भी नहीं देखा दा नै जोङो बेयाव टिकेट लादो 50 रुपिस आरो एल्डार्सनिया इनि उनाव चिल्ड्रेननिया 10 रुपिस अनलि नै इयाव नुगोन नोंथांमोना आरवा केभ वे टु केभ इसे थाबायबोनानै दा हर ना सान जों जेबोखौनो पात्ता मोनाखै मोनानायखौनो गम मोना इयाव दा आरो गुफा सिङाव हाबबा जों जेबोखौनो गम मोननाय नङा नै ओ माय गड माबादि मोनदो दा ब्र'आदे इबादि गुफायाव फैदोंमोन ना मजा माने आं फार्स्ट टाइम फैदों आरो गुफायाव फार्स्ट टाइम माने आंबोथ' फार्स्ट टाइम बुंनोनो राव गैया ना नोंथांमोना फैयाखैबा फैना नाय तो दोस्तों आप लोग आ जाना आरवा केव में बहुत ही सही थे हम बहुत अच्छा जगह है हमारा कंप्लीट हो गया इधर गुफा नहीं है और खत्म हो गया आगे और नहीं तो है गाइस बेटिंगनि सिगाङाव आरो फैगौला दन्दरा जों दा नै दन्दरनि एन्डिंआव लागै सफैबाय खोमसिथार जायगाया आरो मौसुमै मौसुमै केभ होननाय मोनसे जायगा दंमोन आरोना बेयाव थांनो होनना फैदोंमोन जों नाथाय बेखौ लामा ससेयाव मोननानै बेयाव हाबाय खिन्थु बुंनाय मथे बानलै बेसो देरसिन बेनि थाखाय जोङो इखिजा फैबाय आरो दा जोङो नै फ्लास लाइट होलायनानै ग'प्र'दो भिडिअ खालामनो गोनां जादों इयाव ओरैबादि खोमसि ओइ डियान Mulai di jaga yang 920. Mana paldu kamu ada yang dozen tahu bisa tahu. Ada kita tahu. First time itu orang sih ngap deh, itu gudungau. Danger. Dah sekarang sih guys juga. नोंखौ जुदि हारसिं हाबनो मागोन नामा Hasil ada ya hasil. जुदि नोंनि गार्लफ्रेन्डनो नों हाबनो Oh ini bah yang. दा गाइस जोङो गुफा सिंनिफ्राय ओंखारबोबाय माने जोङो सोंदोंमोन आरोना इयो मानसिया बानायनाय ना नेचारेलि जानाय होननानै बाट बिसोर बुंदों माने नेचारेलिनो जानाय होनना मा थिग आगोलनि दिनाव महाराजाफोरा बानायना गालांनायबो जानो हानाय दा जोङो बेखौनो नायनो फैबाय स' माबादि जाखो दिनैनि भिडिअ आंथ' मोनथिला गाइस स' जों दा थांहोलांनोसै रुमाव लागै स' मोजां जादों जाया मोनथिला भिडिअखौथ' बोथोराबो मार गाज्रिखा नै भिउआ दाबो इदिनो जाना दोङो ब्रो आके कैसा लगा तुमको मेरे को तो बहुत ज़्यादा मजा मैं सोचा था कि ये नेचुरल है मतलब कि नेचर पहले से बना हुआ है पर यहाँ पे वो लिखा है उसमें नोटिस में लिखा है कि वो हाँ खुदाई करके जो फोजल होता है ना फोजल उसको निकालने के लिए मतलब ये बनाया हुआ है तो वही है बस तो अच्छा लगा तो दिल से लाइक शेयर एंड कमेंट और चैनल में नया है तो
आप लोग सब्सक्राइब कर दीजिए। मैं भी अच्छा लगेगा। वीडियो को इधर ही एंड करता हूँ। मेरा हिंदी भी थोड़ा ज़्यादा अच्छा नहीं होता गाइस। तो कोई नहीं, धीरे धीरे सीख जाएंगे अपने भाई भी। सीख जाएंगे सीखना। वीडियो को मोजां मोनदोंबा लाइक शेयर आरो कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना सब्सक्राइब खालामना खालाम। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै गाइस। नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन। लाभ इउ। जय बर' हारिनि टाटा बाय बाय।